बिटिआर सुक्ति जी 27 जानुवारियावहाय मोनसे गोरोबथा जानानै थांबाय बे सुक्तिनि गेजेरजों जों फोथायो थारैनो बे बर' माहारिनि गेजेराव मोनसे रंजाथाव सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजों थारैनो जोंनि बे बर' माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासैबो विभिन्न जातिनि गोष्ठीफ्रा बिदिनो उपकृत जागोन आरो बिनि गेजेरजों जों अन्तत बिटिसि सुक्तिनि उनावहाय जि बे ओनसोलावहाय गुबुन गुबुन जातिफोर दङमोन बा बर'फोर दङमोन आगानसे आगाननै आगानथामसो जों आवगायबावनो हागोन बेखौ जों बुंनो स्पष्ट भाबै जों बुंनो हायो। बिटिआर सुक्तियाव दङ गैया बेखौथ' दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो स्पष्ट मिथिगौ खारन हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर सुक्तिखौ जेब्लानाखि 27 जानुवारियाव निउ दिल्लीयाव खालामदोंमोन बिथाङा सासे उइटनेस हिसाबै साइन होनो गोनां जादों आरो बे सुक्तिखौ जुदि बिथाङा जुदि फरायालाफानो जुदि मिथियालाफानो सुक्ति जुदि बेवहाय सिगनेचार होदोंबा बिथां हाग्रामा महिलारिखौ दिनै जों फुल्स अफ द फुल्स होननानै जों बुंनांगोन खारन दिनैहाय बे सुक्तिखौ हाग्रामा महिलारिया जुदि बेखौ बेयाव जेबो गैया होननानै बुंदोंब्ला बे ओनसोलाव थानाय गोबां इन्टालेक्चुयेल गोरों गोरा बयबो बेखौ दिनै नाजावदों बेखौ बोजबदों आरो बयबो बुंदों बे सुक्तिया जोबोद मोजां सुक्ति जाबाय आरो जि सुक्तिनि गेजेरजों बे ओनसोलावहाय बर'फोरनि जों लोगोसे गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेरावहाय जौगाथाय बिथिङाव जिखिनि अनुष्ठानफोर इन्स्टिटिउसनफोर जोंनि बागै बेयाव हरनाय जादों हयथ' बेफोरबायदि अनुष्ठानखौ दिनै बर'फ्रा हयथ' 50 इयार्स एबा 60 इयार्सनि उनाव गेजेरजोंब्लाबो जों मोननाय नङामोन नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा पेपारे कागजनि गेजेरजों मिडियाफोरनि गेजेरजों बुंनायखौ जों नुदों जे बे सुक्तियाव जेबो गैया बेनि ओंथिया जाबाय फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाफोरखौ हाद्रि सारलानानै जाहाथे जों गावआ इलेक्सनाव देरहासार जानो हायो बिनि अनगायै जेबो गैया होननानै जों बुंनो हायो। फैबाय थानाय समाव जि मोनब्रै जि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिसोरो मोनसे समाव गावस्रानानै दङमोन जेरै नाब्लानि दैदेननायाव मोनसे संगठन गबिन्द बसुमतारी दैदेननायाव मोनसे संगठन बेबायदिनो सावरायग्रानि दैदेननायाव मोनसे आरो बेराफारसेथिं फेरेन बर'नि मोनसे जों गोजोननाय मोन्दों दिनै बिथांमोना पेपार मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जे बिसोर मोनब्रै संगठना खौसेथि जाबाय आरो खौसेथियै राजनितिक भाबै बिथांमोना बाहागो लागोन होननानै बिथांमोना दिनै मोनसे स्पष्ट बिथां पाब्लिकेसन होदों आरो बेखौ जोङो दिनै आं इउपिपिएल हान्जानि जानानै एबा थामहिनबा बे आन्दलनजों गोबाव समनिफ्रायनो जड़ित थाबोनाय सासे बेक्ति हिसाबै बिथांमोनखौ जों वेलकाम खालायदों आरो थारैनो बिथांमोना बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जि बे ओनसोलाव दङ बिथांमोननि जौगानायनि फारसे खामानि मावनो थाखाय ज' ज'यै ओंखारबोगोन होननानै आं फोथायदों। सनितपुर रायजोनि फारसे आं बेखौनो खावलायनो थाखाय एपिल मोनसे होगोन जिहेतु सुक्तिया 27 जानुवारियावसो जादों आरो बे 27 जानुवारिनि जि सुक्ति बे सुक्तियाव स्पष्ट भाबै बे बिआरटि सुक्तियाव लिरनाय दङ जे बेखौ उइदिन 6 मान्थसनि गेजेराव मोनसे कमिसन दानानै 6 मान्थसनि गेजेरावनो मोनसे रिपर्ट साबमिसन खालामनायनि गेजेरजों जेसेबांखिनि गामिफोरखौ दिनै जों बिग्रायारि हान्जा हिसाबै भारत सरकारनो गथायबाय आरो बे बर' गामिफोरखौ अलरेडि लिस्टेड खालामनायखौ बे सनितपुरनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बयबो मिथियो बेफोरखौ खुनु मोनसे दिमत गैयाजासे भारत सरकार आरो आसाम सरकार बेखौ गनायनानै लाखाबाय नाथाय मोनसे सिस्टेमनि गेजेरजों मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे सिस्टेमनि गेजेरजों खालामनो होननायखाय दिनै बेखौ बेयाव मोनसे कमिसन दानायनि गेजेरजों सोसननायनि बाथ्रा आरो बेखौ जोंनि बर' बे बिटिसि बिश्वनाथ आरो सनितपुराव थानाय जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोना बेखौ हाखा दावरा जानांगौनि बाथ्रा गैया आरो बिथांमोना खुनु मोनसे दुखु दाहा लानानै थानांगौनि बाथ्रा गैया जेसेबां दिन बे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलाव थानाय बर'फ्रा जोंनि बे बिटिआरआव हाबा बिनि थाखाय गसंथानो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिग्रायारिफोरजों लोगोसे जों बयबो दङ आरो बेखौ जोङो जेसेबां हायो जों बे बिटिआरनि सिङाव सोथारगोन आरो बेखौ भारत सरकारा अलरेडि बिथांमोना खोथा होखाबाय।